61, 62 चाइनाजों बिराद गिदिर जुद्ध जादों नालाय ओमफ्राय लाल किलानिफ्राय इण्डियान गेटसिम मोसानानै प्रसिसन होनाय ओइ सेन्देलबो मोनगाना एखेबारे ओमफ्राय नैबेनोमोन आरो जोंना आदा देरसिन ग्रुप लिडारा नैबेनोमोन प्राइजआ सिला बे सिलानो नैबेखौ खुलुमबाय बे समाव राइजिं बड'लेण्डनि खौरां बिजोंनि गेजेरजों नैबे क'क्राझार सहरनि साखाथियावनो नांजाबनाय बर' बाटारमारि गामियाव दंफैयो बेवहाय मोनसे हारिमु आरो दानाय लुनायजों सोमोन्दो थानाय सासे बैसो जानाय सासे मानगोनां बिथांजों जोङो दान्दिसे मोगा मोगि लागोन गिबियावनो बिथांखौ जोङो सिनायथि होनो लादों बिथाङानो जाहैबाय बर' बाटारमारि गामिनि नय'स ब्रह्म बिथां गिबियाव जोङो बरायग्रोबाय बिथाङा गोबां बैसो जाबाय आरो बे बैसो जानायनि सिगां समनि समाव बिथाङा दानाय लुनाय हारिमु मोसानाय बायदि बिथिङाव सासे राफोद आइजोमोन आरो बिनिनो जोङो बिथांनिफ्राय माखासे बिथांनि सिगां समनि माखासे मोसानाय आरो आगर एरनाय बेफोरनि सोमोन्दै जोङो नोंथांमोननो मिथिहोनो नाजागोन गिबियावनो आङो बिथांनि सिनायथिखौ होनो सानदों बिथाङा जाहैबाय सासे मोनसे समनि राफोद बैसागु मोसाखावरि आरो बिथाङा सासे राफोद आगर एरग्रा सासे गोख्रों आइजोमोन दा नैबे समाव आं गिबियावनो नोंथांनि न'खरनि सोमोन्दै एसे नायगिरि बिथांमोननो आं फोरमायनो सानदों नोंथांनि न'खराव सिगां सोर दं आरो बबे गामियाव जोनोम जायामोन आंथ' ओरैनो आङो बे गामियावनो जोनोम जानाय बेनो जोनोम जानाय न'आबो बिथायाबो माने गोदोनि दिननि नालाय आफाहा फिसा हौवा गैयामोन ओमफ्राय आफाहा फिसा हौवा गैयैखाय आङो उन्दैयावनो बिमा बिफा गैया बेनिफ्राय आङो बे बाहागि आयंनि फिसाज्लाफोरनाव थानानै देरनाय आरो उन्दैनिफ्राय बेनिफ्राय बहाय थानानै देरनायावनो जाहैदों मा बे ख्रिस्टि पार्टि आं एसे देरनायनि उनाव ख्रिस्टि पार्टि जाफैदों आरो माबा बे कामिनि ब्रह्म थाफैनानै ख्रिस्टि पार्टिखौ फोरोंबाय ओमफ्राय बे समाव आं उन्दैथार नालाय ओमफ्राय आंथ' लेखाबो रोङा जेबो रोङा फरायनायबो गैया बेनिफ्राय बे बाहागिनावनो आदा बाजैमोनावनो आङो बिमा बिफा अलसिबायदि थानानै देरनानै ओमफ्राय दाना आगयनि ख्रिस्टि पार्टि थांबाथ' मोसानाय बा मानाय लाजिलाबायो नायो तालिम होफैनाय मानाय आदायानो ग्रुप लिडारमोन नालाय बिसोर थांनाय समाव बे कमल कुमार ब्रह्मनि बिफा गुमै मदारा मानो ग्रुप लिडार जानानै लांबाय बेनि दैदेननायावनो बेनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय मोसाग्राफ्रा हिन्जावफोर बिदिनो बे जोंनि आदानि फिसाजो कमलामोन सालस्रि होननायमोन आवदुर होननायमोन बिजिनियाव मोनलांदों बिसोरखौ ओमफ्राय हाबे होननायमोन बुरजा दंमोन आरो ओमफ्राय बे समाव जों गैया उन्दै बेनिफ्राय माबानानै हौवाफोरबो माइ गायनाय मोसाहैनायाव आदा माबानि बे गुमै माबानि मदाराम ब्रह्मनि फिसाजो रानिगुनि सानै बिसोरखौबो थांदों ओमफ्राय बिस्रा एसे बैसो जाबाय ओमफ्राय माबानानै उनाव दामनाय देनायजों लागोनि गोजा आरो बे समना बेनिफ्राय उनाव बे माबाया मा होनो जों लागोनिफ्राय माइ गायनायाव खदाल फिसा फिसा बाननानै हौवा हिन्जाव मोसानाय नालाय ओंखाम हैनाय दुब्लियाव बेबायदि देखायहैनायाव बै साइमन बिफा जयदेब होननाय बेनिफ्राय भिमदेब होननाय ओमफ्राय थैबाय बेरलां होननायबोमोन बेनिफ्राय माबा मा होनो दिपेन होननाय बे माबानि आदानि फिसाला ओमफ्राय बै बांगाल बर'मोन बिसोर आरो ओमफ्राय चन्द्रमहन होननाय माबानि बे रमेन बिबथै
बिसोर आरो दिल्लीयाव मोसाहैदोंमोन। दिल्लीयाव मोसाहैनानै बेसेबां मायथाइमोन बे समाव? 1956 जाहैबाय आरो बिसोर थांजेननायाव। औ बिसोर सेकेन्ड प्राइज मोनबोबाय आरो बिनि उनाव दा नै बिसोर थांनायनि उनाव ओमफ्राय बागुरुम्बाया जों लागोनिखौ बिदिनो आरो रिपाब्लिक डेआव लांनो माबाबावबाय नालाय ओमफ्राय जोंखौ बिदिनो जोंनि स्रिनि माखासेथ' हाबा जाहोहोलांनाय जायोना ओमफ्राय बिदिनो माबानानै जोङो आंथ' थांनाय जाबावलामोन उन्दैथार आङो ओमफ्राय दिल्लीनि बे पार्लामेन्टनि स्टेजआथ' गुवारथारना बे मानसि एसेल'जोंथ' लोमा ओमफ्राय दाना आगोलाव माइ गायनाय मोसानायाव हौवा हिनजावाव 10-15 जनखौनो खम मोनदों नालाय ओमफ्राय बुरजा नांगौ जानानै जोंखौ बिदि माबानानै ओमफ्राय दाना आंखौ मानसि थोयैयाव 22 जन खालायथारनांगौ आरो 22 जन खालायनायाव माने मालाय गामिनि बे गार्लस हस्टेलाव थाफैनायफोरखौबो लाबोदों माखासे ओमफ्राय बिदि लाबोनानै रिहार्साल होबाय थाबाय तालिम होबाय थाबाय ओमफ्राय दाना उनाव आदा प्रसेनजितआ आंखौ मानसि थोआ आरो एसे सियान जाथों आंखौ जि अनोमोनलाय मावरियाखाय आदाया ओमफ्राय बिदि होननानै सियान जाथों थांनांगौ ओमफ्राय आं थाङा होननायनि जोंनि आदा गिदिरखौ बुंबाय आरो बे बाहागि आदा गिदिरखौ ओइ आदा बेखौ एसे दामनांसिगोनलै थांनो बाबायनो बियो माथो होनबाय नालाय आरो गोदोथ' बुजाफेरा बुनायखौ गिसोगारो बिदि होनबाय नालाय ओमफ्राय हजों माथो कारेन्टबो जोंब्लावलाबायोनो आं थांनो बादों आदा होनना बुंबाय आङो नोंखौ कारेन्ट खामहोयो जोङो होननानै जेबो रायनानै बुजायनानै ओमफ्राय बे आदा प्रसेननि जरावनो आं थांनांगौ जाहैदों आरो थांदों ओमफ्राय थांनानै दाना माबा बहाय मोसानानै फार्स्ट टाइम हाबा जानाय रिहार्साल होदोंमोन आरो बिराद खस्थ' लाफैयोमोन खिन्थु बे गोरों गोराफ्रा माबा बे जगदिस प्रफेसारमोन एकदम बे गोरोंफ्रा बिराद खस्थ' लाफैयोमोन माने मारै जाथावगौ देरहाबोनो हानाय हारिया नाम थाबोनाय बिदिनि थाखाय तालिम जाबाबो हर थौजाफामोन गोदोथ' जेबो गैया साइकेलजों फैनानैनो जि खस्थ' लायोमोन आरो बिसोरो कमल कुमारमोन गासिबो ओमफ्राय दाना बिदि जानानै उनाव बे हाबा जानायखौ एसे लासैद्राय नुयो बे बागुरुम्बाखौनो होदिनि नामा होननानै ओमफ्राय बागुरुम्बाखौ खालायासै आरो बेयाव दिल्लीयाव बान्थाबो मोनबोदोंमोन नामा? दिल्लीयाव बान्था मोनबा बेहायनोथ' बे बागुरुम्बा मोसानायावनोथ' जोङो बान्थाया मोनबाय फार्स्ट प्राइज सिल ओमफ्राय जोंनो हजोंहाय दिल्लीयाव बिदि मोननाय समाव जोंखौ जि अनबाय फैसा सोर मा बायनो दैबायगासिनोसै आरो मटरजों ओमफ्राय गोदोथ' ओजों जेबो गैया जोंनाव कारेन्टबो गैफेरा ट्रां गिदिर गिदिरफोरखौनो 6 थाखा 7 थाखानि मोननाय बायना होलाबायथारबाय जोंनो लानायनिखौ फसायनाय एरिनायखौ सोंनानै बिदि जाबाय आरो ओमफ्राय उनाव जेला प्राइज होयो होमबा जोंसो फार्स्ट जादों होमबासो मिथिबाय आरो फार्स्ट जादों ओमफ्राय ओजों फन गैया बोरै मिथिनो ओजों पेपाराव ओंखारफैखाजोब्बाय जिथु बै समाव 1952 मायथाइ बे समाव नोंथांमोना फार्स्ट प्राइज मोनदोंमोन मा प्राइज होदोंमोन बै समाव? प्राइजआनोथ' सिल सिलमोन औ ओमफ्राय लाल किलानिफ्राय इण्डियान गेटसिम मोसानानै मोसानाय आरो औ प्रसिसन होनाय ओइ सेन्देलबो मोनगाना एखेबारे ओमफ्राय नैबेनोमोन आरो जोंना आदा देरसिन ग्रुप लिडारा नैबेनोमोन प्राइजआ सिला प्राइजआ नैबेमोन औ आरो बे सिलानो बेनोमोन नैबेखौ हानजाखौ दैदेनदोंमोन आरो बे औ बागुरुम्बा औ हान्जाखौ ओजोंनि माबायाथ' हजों लांनायाथ' गोरों गोरासिन नांगौ नालाय गामिनि हान्जाखौ बेंनाया बेनो आरो आदाया ओमफ्राय हजों लांनायाथ' बे गुबै मदारामानो जाहैबाय ओमफ्राय नै बियो
बे आदानि फंबाय आदा उन्दै सेरजा दामनो गोरोंथार बेहा ओमफ्राय बे सेरजाजोंबो बे दिल्लीयाव एसामिसफ्रा मानुहि मानुखिनि मानुहि मानु बेसे बे मेथाइखौ खननायाव आदाखौ लाफादों आरो सेरजाखौ ओमफ्राय बहाय आदाया प्राइज मोनदोंमोन बेहायबो बै समाव होमबा मोसानायावबो बिराद आखा फाखामोन गोबां औ बे समावथ' मोसानायफ्राव बिदिनो आरो जों हायाव मोसालाबायग्रा मानसिफोर ओमफ्राय जोङो जि गियोमोन बे स्टेजाव लिमिननाय ना ओमफ्राय उनाव आरो मोजांसो मोनहैबाय जोङो गिदिंबानो बै समाव जेब्ला बेहाय मोसाहैदोंमोन मा मा गानदोंमोन गाननाय जोमनाय मा गानदोंमोन बे समाव जों मोसाहैनायावथ' बिराद खस्थ' लादों सिबायफोर बयबो जों लागोआ देरहाबोदों बा जों लागोल' बिदि नङा बर'खौ थिखांनो थाखाय गोदो बिराद खस्थ' खालायोमोन ओमफ्राय चन्द्रहाला गोदोनि थाखो थाखो सिरिथाम चन्द्रहाला एकदम बुथुमनानै ओमफ्राय फुलखुरि मोसाग्राफोरनावथ' थाया फुलखुरि बिदिनो बयनावबो नागिर नागिर हरसावदों सिबाय ओमफ्राय दख'ना जोमग्रा आगर बेफोरखौबो हरसावदों आरो लायदों एखेबारे माबायाव दबाहायाव थरुन होननाय दंमोन गोदो बे बिष्णु राभानि हिनजाव गदाय मनमहिनी फंबाय माबा थरुन होननाय दंमोन बे थरुनाबो खस्थ' लानानै हरै दतमाथिङै दबाहायथिं एखेबारे खस्थ' लानानै दख'ना सना बिदि बोखांना हरदों आरो 22 जन मानसि गाननांगौआ सनायाबो फुलखुरि जोब बिदि गानहोदों आरो ओमफ्राय आसाना बे आसान गथा मुथा दंमोन नालाय बेखौ गानहोबाय आरो जोंखौ गिलिर गिलिरनो ओमफ्राय सेन्देल गाननो मोना मानो मोना जों ओरैनो थांबाय जोंथ' गोदो क'क्राझारनिफ्राय माबाजों धुबुरि ट्रेनजों थांबाय जों गुवाहाटिसिम ओमफ्राय गुवाहाटियावसो रिजार्भेसन जायो नालाय गुवाहाटियाव थालाहैनोसै ओमफ्राय गुवाहाटिनिफ्रायसो जोङो दिल्लीयाव थांनांगौ होमबा जों धुबुरिनिफ्रायनो गुवाहाटिसिम हरसे जाखायो ओमफ्राय जोङो गुवाहाटिनिफ्राय दिल्लीसिम फुरा हरब्रै लायो लखनौसिम हरथाम जाबाय ओमफ्राय लखनौनिफ्राय लखनौआव ओंखारनानै थादलाहैनोसै गारि गिदिरा बे दानि गारि खारग्रा गिदिरा होमबासो नुफेरबाय जों दिल्लीनिफ्राय फैनाया लखनौसिम ओमफ्राय बेवहायनो जोंखौ आसरित खोथा आरो जोंखौबा थाबायनानै नाङैफ्रानो फैयै फैयै स्टेसनाव दख'ना गाननानै खाम जथा सिफुङाबोथ' जि गोलाव गोलावना गोदो ओमफ्राय सिफुं दोननाय बे गारि नेनाया सानसे थाहैथारनाय जायो फुङाव सहैबाय लखनौआव बेयाव मोसाहैनायाव मा मा दामग्रा आगजुफोरखौ बाहायदोंमोन सिफुं खाम जथा बेखौ बाहायबाय सेरजा बिदि आरो ओमफ्राय दस्रा जिनिस गैया खामानो गंनैसो दामोमोन ओमफ्राय सिफुङाथ' बे गोलाव गोलाव गंनैयानो ओमफ्राय बिदिनो सेरजा दामो जथा दामो जथा दामग्राया बै जों लागोनिनो आदा नगेन आरो गोदो बे बास्रोमनायनि बिफा बेमोन आरो ओमफ्राय सिफुं दामनायफ्राबो बेलगुरिनि नगेन होननाय सासे आरो ओरै सिथनागुरिफोरनि बिराद सहाय होफैदों सिबायफोर जाय बिथांमोना नोंथांजों लोगोसेनो बेवहाय मोसाहैदोंमोन बै बिथांमोना आथिखालाव दंना गैला दाथ' आङो मोसाखावरि लोगोफ्रा बै समनि आंनि लोगोफ्राथ' माने जोंनिफ्राय देरसिन गोजा बिजिनाव मोनलांनायाबो आवदुर होननायबो गैला आरो आदानि फिसाजो कमला होननायबो गैला कमलाथ' बिराद सुन्दरि खानायखौ कलकातायाव खानाय नखल लादेरदों ना मा होननानै खेंफुना नायजालायनाय बेबायदि खानाया ओरैबायदि समायनाखामोन आरो औ खानाया नैबेनोमोन बेहाय दङ ना नैबेनोमोन आरो कमला होननाया खानाया बिराद ओमफ्राय गुफुरथारमोन आरो मानसिया नैबे जवाहरलाल नेहरु ना बे जवाहरलाल नेहरु बे प्राइज होदोंमोन नामा प्राइज होआखै प्राइजखौ न' सिङावसो फिसाजोसो होदों इन्दिरा गान्धी ओमफ्राय नैबे फकिला होननाय नैबे सालस्रि होननाय
ओमफ्राय नै बियो बिश्वेश्वर चौधुरि आगयाव लांनायनि हिनजाव फिसाजो बिसोरो जोंजों थाफाबा साबनो मोनो नालाय ओंखायनो थाफाहैबाय आरो ओमफ्राय आङो नै बेवहाय आं उन्दैथार ओमफ्राय जवाहरलाल नेहुरुआ आंखौ ओरै गोबानानै नायनाय उन्दैखाय अनाखै बे ओमफ्राय जेला दख'ना होयो होमबा ओरै गिदिंनायाव आं उनाव जाहैदों आरो बिदि जादों ओमफ्राय सेन्देल गैया फैथा गैया गोदो इन्दिरा गान्धीया एखेबारे ओंखाम जाफालायहैयोमोन जे इन्दिरा गान्धी जाहैनायाव जि सि गुफुर बफबजोबनोसै बेनिफ्राय मानसिखौथ' अन गुन्दैनिफ्राय बोखांनानै लाबोनाय बायदि गुफुरमोन आरो सारि गुफुरबो गाननोसै बेबायदि आं मोनसे सोंनि सिगां समाव गोबां मोसानाय रोखोम दंमोन जेनेबा बागुरुम्बा बा गुबुन गुबुन नाम मा मा मोसायोमोन सिगां समाव सिगां समावथ' जोङो मोसानाया जोङो माने थुंग्रि गंनै लानानै मोसानायखौ सथ्रलि होनोमोन थुंग्रि गंसे लानानै ओरै सिबनायखौ रोनसुन्द्रि होनोमोन ओमफ्राय थुंग्रि गंसे लानानै ओरै आगान खदम गायै गायै जों बे होनाय बायदिखौ मोसाग्लांनाय होनोमोन ओमफ्राय खुरै दाउथै लोंनाय होनो खुरै दाउथै जोङो बहायबो आङो उन्दै नालाय माबायाव साहा प्रग्रामाव प्राइज मोनदों जोङो खुरै दाउथै लोंनायावबो ओमफ्राय जि मोसानायफोर खेराइफोरजों सोमोन्दो गोनां नङा होमबा खेराइफोरजों सोमोन्दोआ बे गासिबो सोमोन्दो थाजोब्बाय बै थुंग्रि लानाया गासिबो सोमोन्दो आरो खाम सिफुङाबो सोमोन्दो ओमफ्राय बे जथाफ्राबो सोमोन्दो बेबायदि थाहैबाय ओमफ्राय बे दाउथै लोंनाय जेनेबा खुरै फिसा लानानै बेबो ओमफ्राय खुरैखौ रुजुनना मोसानांगौ बेबो बे खेराइजों सोमोन्दो बैसागुआव मा मा मोसायोमोन बैसागु समाव बैसागु समावथ' बिदिनो बोथोर गोदानजों बिदिनो मोजां मोननाय गोसोनि मोजां मोननाय बिदिनो माबाफोरखौ बिदिनो सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ मेथाइ खननाय बेफोरबायदियै मोसायोमोन आरो बेबायदि मेथाइ बानायनोसै जेनेबा माबा बैसागु बोथोर गोदान बोसोराव गायनाय फुनायनि दुखु जारलाफोरखौ जोङो माबानि औवा बुरखानि औवा मेवाइ आदानिनि नों दाया जोंनि थैस' थांस' बेवाइ आरो बै गौरां हाब्रांनि सिगुन बानानै थानाय सुमलि बिफां बिजौनि सिगुनजो आदा नोंनि नोमायाजों थाङोबा जेब्लायबो थैस' थांस' बिखुनजो बेफोरबायदि बानायजोबो आरो औवा बारिनि औवा बिखाव नोंनि नोमफायानो थैस' थांस' जोंनि बिहाव बेफोरबायदि बानायनानै मेथाइ खनोमोन आरो बेबायदि जितु बै समाव गाजा गोमजा गोबां जायोमोन गाजा गोमजा गोबां जायो ओमफ्राय मोनसे खोथा ओरै आरो गोदोनि बैसागुआ रावनिबो बिहामजोआ ओंखारनो मोनामोन माने नोङो बिहाव बिखुनजोनि लोगोफोर फैगोन बा गामिनि मानसि गिदिंफैगोन खामफ्लाय दख्ला होनांगौ बा सानहरनांगौ मानसिफोरखौ बुजायहरनांगौ बेबायदि हिसाबै ओंखारामोन आरो बै समाव जेनेबा जोंथ' दासिमबो जौखौ खुगायाव सोखाया बै समाव ओरैबायदि आरो फिसा गोनांफ्रा फ्राय जौखौनो खुगायाव सोआमोन बेबायदि मोनलाय आरो गोदो दाना खिन्थु एसे उन्दै उन्दैफ्रावनो लोंनो हाबाय खिन्थु गोदो बिदि लोङामोन आरो जौखौ लोङोबाबो ओरैनो मावनाय दांनाय जौआ संनाय बाहायनाया बिदिनो बन सिननाय सावरि बादालि बाहायोमोन ओमफ्राय जौजोंनो सावरि लिंनाय गोदोनि दिनावथ' बिदि हाजिरा मुजिरा गैया खालि सावरि आरो माइ हानायबाबो सावरि सोब खामानि न' लुनाय उखुम ओलाबनाय सावरियानोसैमोन गोदो दासिमाव नोंथांनि बैसोआ बेसेबांसो जाखो दासिमावथ' आंनि बैसोआ जाबाय गोदोथ' थारिखबो गैया मा होनबावनो आंनि फिसा हौवा उन्दैया 19 अबेबा सनाव NRC आव आंखौ नुदोंनो 15 बोसोर जानाय ना मानाय लिरनाय होमबा दा ओइ 90 खाथियावनो थांबायदां आङो बिदि बायदि जागोन आरो
90फ्रानो जाबाय होनदां आरो बेनिफ्राय जोङो दिल्लीयाव 1958आव रेलवे डिपार्टमेन्टआ जोंखौ बे माबायाव पान्डुआव गोदोथ' मालिगाव होनो दाथ' जालुबारि जाबाय माबानि रेलवेनि हेड अफिसा बहाय माबायाव जोंखौ मास मोनसे फुरा RPF पुलिसफ्रा पेरेड गेलेनाय फोरोंनानै बे दिल्लीयाव लांदों ओमफ्राय बहायबो RPF फोरनि बे दिल्लीयाव ट्रेनिं सेन्टारा फ्राय जोंनि क'क्राझारानो जाजोबगोनदां नुहुरस'यै ओरैबायदि गुवार अल इन्डियानि माबा रेलवेनि RPF फोर ट्रेनिं सेन्टार नालाय ओमफ्राय बहायबो जोंखौ मिलिटारि बायदि ओमफ्राय दिल्लीयाव मोसाफैदों मालाबा फैबाय होनना सोंबा जेबो रोङा थेवबो बुजिनायफ्राबो फैयाखैल' होननांगौ आरो नङाबा बिदि फैखाग्राखौसो लादों डिपार्टमेन्टनि नङा सानोमोन बिदि आरो खिन्थु नंखाया पेरेड गेलेनो रोंबाय माबाय नालाय डिपार्टमेन्टनि सानबाय बिसोरो बेनिफ्राय साल बिलाइ सुथाबनायाव मिलिटारि बायदि जस्लं ओंखाम जाफादों जोङो मास मोनसे दोनहैथारदों ओमफ्राय जोंथ' बिदि जानो हाया जों ओंखाम जानो हायैखौ नुनानै अफिसारा गावसोरना सिन्था खालायबाय आरो बिसोरो उसुबिदा जागोन लोमजानो हागौ बिदि जानाय थिग गैयाबा होननानै सोंहोबाय आरो संजानो हागोन ना हाया माबा महन्थ'मोन आरो आसामनि रेलवे डिपार्टमेन्टनि अफिसार गावसोर लांनाया जोंखौ ओमफ्राय बिदि सोंनानै संजानो मोनबाथ' साबसिनसो जोंथ' मटर मैगं जों नुफेरै माबा माबि मैगं नुफेरै मोजां संजालाबायनानै जानानै मोजाङैनो सोरखिबोदों बेनिफ्राय बेवहायबो माबा जादों आरो बे रेलवेनि बे ट्रेनिं सेन्टार फार्स्ट अपेनिंआव बिदिनो माबा खालायदों एखे रायदोंनि मेप जि गुवार एकदम बेसेबांबा गोजौ गाखोनांगौ ओमफ्राय कारेन्ट फिटिं खालायजोबनाय जोंथ' कारेन्ट होनबानो गियो खानाया बोयो होननानैसो मिन्थिनाय गोदो जोंनि दिनाव ओमफ्राय नुफेरै खुनु दिन ओमफ्राय दाना आंनो दुइसिन ओमफ्राय आंखौनो भारत माता खालामबाय आरो ओमफ्राय गाखोहोबाय जि गिहोलांबाय ओमफ्राय दाना एथ' गोबाव गाखोनानै थानानै रायदोंनि मेपनि त्रिसुलखौ ओरै हमथाबाय ओमफ्राय आगदानि आखाइ ओरै आसिरबाद होबाय थाहरबाय ओमफ्राय दा बिदि होनायखौ थाम्फै अरबाबो जेबो समाव मोना मानो मोना ओमफ्राय बे पेरेड फोरोंबा जोंखौ बिस्राम होननायखौल'सो मिन्थिनानै थाबाय नालाय जों जिरायनो मोनो मावलानो मोनो माला होनबावनो नंसै आंहा थानो हायि बायदि मोननायानो बेबायदिसिमबो जादों आरो बेनि गेजेराव मोनसे सोंनो सानदों जिहेथु नोंथाङा भारतनि मेपखौ आखिदों बे माजों आखिनाय भारतनि मेपआ भारतनि मेपआथ' आंनि बोराइसो आखिना होदों ग्राफआव आखिदों ओमफ्राय एरखांनायाथ' सि सोंथारबाय सि सोंनानै जोंथ' आजां गाजां सि दाग्राखा 6162आव चाइनाजों बिराद गिदिर जुद्ध जादों नालाय बे जुद्धआव चाइनानि माबा होखानाय दं ओमफ्राय नैबे हाय लिरखानाय दं बे जुद्धनि थाखाय चाइनानिफ्रायथ' हजोंनिफ्राय गावहरनाया हाबफैयो नालाय दा बे गावहरनायखौ हाबफैनाय होदों आरो बेवहाय हाबफैनाय होनानै ओमफ्राय दा माने बे जुद्धआवनो बेखौ माने ग्राफखौ बेनिफ्रायनो जुद्धनिखौ लानानै दिहुननाय जाबाय नालाय गिथाव बाथाव जुद्धमोन नालाय ओंखायनो दा बेनि दारैनो बेखौ होनाय जादोंमोन आरो बिदिनो आगर एरनायनि नालाय हाजोफ्रा बेफोरखौ होनाय जाहैबाय रंखौ माने गोथां होदों आरो हाजोनि बे बिलाइ गोथां बिदि होबाय आङो बेनिफ्राय नैबेफोरबो माबानानै सागरखौ होनाय जाबाय आरो नैबे श्रीलंका होनाय जाबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो एरजेननाय आरो आङो स्टेट जालांबाय थाबाय नालाय बिनिफ्रायनो बिदि एरबाय आरो जिङाव जेबो गैला बे सिख्रि नैबे बिबार बारसे सिख्रि बिबार बारसे
बेबायदि जिहेथु खालायनानै होबाय नैबेनि आङो जिङाव ओमफ्राय नैबेखौ ओरैनो ओरै एरखोलांबा सिख्रियाथ' दुलुर जायाना औ ओंखायनो बेखौ होना होबाय आं ओरैहाय बेबायदि जोबोर मोजां नुदों ओंखायनो माने हाखु दाखुबो बे सिलभार जुबुलियाव देखायनो नांगौ नालाय आं ओंखायनो बे हाखु दाखुयैनो बिदिखौ बानायलाना होबाय आरो बेबायदि खालायनानै ओमफ्राय हेन्दलुम प्रडाक्सनाव बिदिनो ग्राफखौ लांफैनानै नस्थ'सो जागुलायबाय हायाखिसै बिसोरो होफैफिनबाय माने बे गोबां बाउन्डारि खस्थ'बो दंना बसायोबा औ बाउन्डारि बसायोबा नै बिनि खुन्दुंखौ नुनो मोना नालाय बे गुफुरखौ बिसिना बे बाउन्डारि बसायनायाव बे खुन्दुंखौ नुनाय जाबाय थायोनो आं फोरोंहरखाबाय आरो बे न'सेनि फाहायनायावनो बेखौबो सोनांगौ होमबानो नोङो नुवा ओमफ्राय दा मोननैबो सोनोबा नैबे मोनसे फय सोबाय बे हावरैहाय थानाया ओरै बे खुन्दुङानो थांबाय थानोसै नालाय ओरैहाय ओरैहाय गोजायानो बेबायदि आरो बिदि एसे मेलेमखौ बाहायनांदों आरो बाहायनाया एसे माबानानै गोब्राबानो जिहेथु भारतनिनो मेप मोनसे जेराव नोङो सावगारि आखिनायावनो खस्थ' जायो माने अबे स्टेट हादोरसाफोरखौ माने औ बहायनाया खस्थ' जायो अबे औ खन्दआव खस्थ' जादों नाथाय बेयाव एसे जोबोद मोजाङै बहायदों जिहेथु नोङो थख' थख' आसाम ओरैजाय गोबां गुजरात औ आरो बेफोरबायदिखौआ जम्मु काश्मिर औ श्रीलंका आरो बेबायदि उत्तर प्रदेश माखासे आरब सि बेफोरखौ थख' थख' औ जिथु एरखांदों बे एसे गोब्राब आरो बयनिबो थाखाय बे माने माने गोरलै नङा आरो साननै गाहाम दुगैलायाखै आं माने बे सिलभार जुबुलियावदि हाहोथारगोन आं औ बेबायदि ओमफ्राय ग्लास बानायग्राखौ फैसाखौनो बारा ला थेवबो गाबोन मोनथारनांगोन होननानै औ सिबाय बेबो मोजाङैनो मावना हरदों आरो जेनेबा बेखौ मा गोसो जानानै बानायदोंमोन बै समाव आं बेखौ बानायनाया आंनि बे आदानि फिसाजो बै क'क्राझाराव रन्जन बे आंनि गोसोआ दिनै फागिलि होननायनि बिफाया रन्जन ना बिनि बिमाया गोदो सिख्लायाव बेहाबो आसाम मेप एरनाय दंमोन औ ओमफ्राय बे आसाम मेपखौ एरनाय नुनानै आङो बेनिफ्राय भारत मेपखौ माबा मोनबाय बायबा एरग'हांबाय नालाय आंना बोराया खस्थ' लानानै आखिना होबाय आरो बेनिफ्राय आङो सिमा थिग जायैखायसो थादों बिटिआर मोनखांनानैबो आं एरनो नाजाबावदों मोनसे औ बे समाव आंहा बानायना होग्रा गैला बे ग्राफआ बेसेबांसो मायथाइयाव समाव बे एरनायमोन बियो 77 बे समावनो एरनाय 1977आव बेवहायनो एरनाय बेयाव जानायाव बेवहायनो एरनाय बियो बेबायदि बे समाव नोंथांमोननि बे मोसाग्रा हान्जाजों लोगोसे बिदिनो बबेबा फिल्मफ्रावबो नोंथांमोनखौ हांख्रायदोंमोन नामा जोंखौथ' फिल्माव माने बे डकुमेन्टारि फिल्म बे भुपेन हाजरिकामोन बेथ' बै समावनोथार औ दिल्लीयाव थांनायनिनो आगय जों उन्दै उन्दैयावनो बिदिनो जों लागोआव जों उन्दै उन्दैबा डकुमेन्टारि फिल्म थिखांफैदों ओमफ्राय बेवहाय जोंखौ उन्दैयाव बैसागु जानायाव गारजेनखौ खुलुमनाय मानाय बै माबा रमेन बिबै बिबौआ जोंखौनो खुलुमहोदों हान्थु खराय खराय गथ'सा हौवा हिनजाव बिदि दं आरो बे समाव भुपेन हाजरिका ओमफ्राय प्रतिमा पान्दे बिसोरो आरो माहुर बन्दरिबो थिखांफैदों उननि टाइमाव मा सन बे समाव आं मिथिला ओमफ्राय बे माहुर बन्दरि फिल्म थिखांनाया हरै जों लागोआव दा गैला सिनारिफ्रा दृश्यफ्रा माने नवासारा होननाय गाथोन दंमोन ओमफ्राय बे नवासारा गाथोनावथ' दा गौरांसो जाहैबाय ओमफ्राय बेथिंनिफ्राय ज' थाबायबोनायाव जोंनि सिगां जोंखौथ' फ्रि नायहोबाय आरान्जियावनो देखायोमोन ओमफ्राय लिंहरनानै फ्रि नायहोबाय माहुर बन्दरि फिल्म नायबोनो होननानै लिंहरना नायहोबा जि मैदेरासो हाजार हाजार फालो फालो थाबायनो होबाय ओमफ्राय गोदो उन्दै समावथ' बाइस्कपसो नुयो सिनेमा गैया ओमफ्राय बिदि माबा माबि दैयाव बारसोमनाय मानाया होमबाथ' थैयैखौसो देखायोदां नंग्रा जाबाय जों बेनिफ्राय बिदि आरो मिन्थिया नालाय ओमफ्राय बिदि बायदिखौ माबानानै जोङो उनाव
मुगै जानायनिफ्राय जोङो जेरावबो थांलाबायाखै। ओमफ्राय साहा प्रग्रामाव बर'फोर फरायोमोन ना, हस्टेल दंमोन। ओमफ्राय बहायबो जोङो थांनांदों लांफैनायाव मागि पुर्निमायाव। ओमफ्राय माबायावबो धुब्रियावबो ब्रह्म बर्डिं दंमोन नालाय बहायबो लांफैदों, बहायबो जोङो प्राइज मोनबोदों। बैसागु मोसानायाव बे नै बिसिनि दिख्लि होननायनि जोंजों दिल्लीयाव थानाय बिनि बिनानाव आंजों बिदि माबा बैसागु जानाय मोसाबाय। ओमफ्राय दाउला सौलायनाय मोसानायाव प्राइज मोनदों आरो। बिदिनो दाउला सौलायनायाथ' खानाया गोलाव गोलाव, खानायानो हायाव बजोबहैयो नालाय, बेफोरजोंबो ओरै लाबोफिननो हानाय एरनायखौ लानानै होदों आरो। गोजोननाय थाबाय। बिथांजों गोबां खोथा जोङो सावरायबाय आरो सिगां समनि गोबां मोसानाय बागुरुम्बा बेफोरखौ लानानै बिथांजों माखासे खोथा रायलायबाय आरो गोबां मख'नो गोनांदि बिथाङा गावनि आखाइजोंनो भारतनि मेपबो आखिखांबाय आरो बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय। दा नैबे समाव जोङो रायजिं बड'लेण्डनि जानानै बिथांखौ फिन साबायखर बावफिनबाय आरो नैबे समाव एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।